थाबायनो हायामोन ना सार? दिनै दंफैयो आङो फिन बङाइगाव बेंटल गेटनि जिथुनाखि एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव। दा बेयाव गोबांथार मानसिफोरा मोजां जागासिनो दङ। ओमफ्राय नैबेयावबो बेबायदिनो एक्सारसाइस खालामगासिनो दङ। ओमफ्राय नैबेखौथ' आं दाख्लैनो खोन्थाखादों, जायफ्रा आखाइ थिखोनो हाया, दा थाबायनायाव प्रब्लेम जानाय मानाय बेफोरनि थाखायहाय नैबेबायदि आरो आथिङा थाबायनो हायामोन ने? दा माबायदि जादों ब्रादार? मोजांसिनाव फैगासिनो दं दा नै निस्सय जाय बेमारि बिथांनिफ्राय मिथिना लाबाय। थाबायनो हायामोन ने सार? ओमफ्राय दा हाबाय ने? माने बेखौहाय फोसाबनो हायाखैमोन। दा बाहाय फैनानै मास मोनसे बारबाय बे ट्रिटमेन्टआ। एकदम माने दोनब्लाबो बे आथिंखौ दोननो हायामोन आरो। आच्छा। टटेलि ओरै माने डेडमोन आरो आथिङा। आखाइयाबो जायामोन। ओरै दोनबा ओरै जब्रबमोन। जब्रबमोन माने स्ट्रेटखौनो खालामनो हायामोन ने? ओमफ्राय बेबायदि थाबायबाय बेसेबांसो जों बेबायदि थाबायनो हाखो सार? 1.5 मास जाबाय बे ट्रिटमेन्टआ। नोंनाव ट्रिटमेन्टआ 1.5 मास ने? ओमफ्राय दा थनथना थाबायबाय? दा थाबाय। लाबोलाय ओरै थाबायबो नै थाबायनो हाबाय आरो ना? बिराद मोजां थाबायबाय नै, गाव हारसिंनो थाबायसै। दा बाबुआ मोजां जाबाय ने? बेसेबांसो जाखो इयाव लाबोनालाय? बेयाव लाबोनाया जोङो मास मोननैसो जाबाय खोमा। ओमफ्राय सिगां बबेबा लांदोंमोन? सिगांथ' जों थेरापि लानाय जायाखैमोन। सिगां सिलिगुरियावहाय बेमारनि ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। ओमफ्राय जोंहा बेमारखौहाय मोजां खालामना फैनानैहाय जों बेयाव दा कन्टिनिउ ट्रिटमेन्ट जागासिनो। थाबायनो हायामोन ने? थाबायनो हायाखैमोन। दा भाग्य गोनां इसोरनि अननायाव बेबायदिनो निउर'थेरापि सेन्टाराव लाबोनानै थाबायनो हाबाय आरो ने? दा निस्सय खोनाखाबाय गार्जेननिफ्रायनो। गोबांथार नै सिफुं सानाय मानाय बेबायदि मालिस खालामजागासिनो दं आरो ना नै। ओरैनो मा प्रब्लेम दंमोन इयो आदा? हा? गोदना सानाय। आच्छा। ओमफ्राय नै बैजोंबो ट्रिटमेन्ट लागासिनो दं आरो ना। नै मा खालामदों आरो ना। ओरैनो मा प्रब्लेम इयो सार? माबा पेरालाइस ओमफ्राय साबसे जाखो सानबेसे जाखो? 13 दिन ने? दा माबायदि हालोदाव दं आदै? साबसिनाव फैयाखै नामा? मोजाङाव फैगासिनो? दा निस्सय खोनाबाय मोजाङाव फैगासिनो दं आरो। 13 दिन। दा बेबायदिनो गोबांथार बेफोरबायदि पेरालाइसिस बेबायदिनो सानाय सुनायजों भुगिनानै दङब्ला आङो खोन्थागासिनो दङ। बङाइगावनि बेंटल गेट होनबा बयबो मिथिखागौ। बेंटल गेटनि एसे सानजाजों बे बिल्डिं गंथाम दङ जाब गेजेरावनो एसआइ निउर'थेरापि सेन्टार लिरनाय दंखायो। नोंथांमोना फैनानै गोजौआव गाखोनानै आरामसे ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन आरो। आं दाख्लैबो भिडिअ होखांखाबाय मोनसे। बे बाबुआनो थाबायनो हाथारामोन एकदमबारे, दा बिराद मोजां कन्डिसनाव फैबाय आरो थाबायनो हाबाय। दा गेलेगासिनो दङ। ओरैबो बेबायदि खालामनांगौ। ब्रादार अबेनि न'आ? साबाय थायो नामा आथिङा? दा थाबायनो हायो दा हारसिं? हाहांबायनो थाबायनो। बे मोनसे रोखोमनि बेमार दासान्दि जोंनि बे माबायाव आसामाव होननानै बुंजासिगोन। गोबां बेबायदि बैसोनि मानसिफ्रा जागासिनो दं आरो बे बेमारखौ डाक्टरफ्राबो एसेबां बुंनो हाया। मानो बेयो मोनसे पेरालाइसबो नङा, माने ब्रेन स्ट्रकबो नङा। बेखौ सिटि स्केन खालामब्लाबो माने ब्लाड क्लट मोननाय नङा। नाथाय हरसेनि गेजेरावनो मा जानानै थायो? आथिं फारनैबो आरो आखाइ फारनैबो टटेलि डेड जानानै थायो। जेब्ला सिखारनो नागिरगोन फुङाव अब्लासो थाल मोनो जे आंनि आथिङा दरसर जाला। अकस्मात जायो सोरनाबा लासै जालाङो। खिन्थु बिदि नङा, माने जेबो बोलो मोना। आथिं फारनैबो बोलो मोना, आखाइ फारनैबो बोलो मोना। ओमफ्राय थाबायनाया आथिंखौ ओरै बोखोनो हानाय नङा, बे ओरैल' थाबाय थागोन। बे आथिंनिखौथ' जों बुंनो हायो बे फुट ड्रप जाबाय, खिन्थु आखाइनिखौ जों बुंनो हाया। नैबेबायदि जोङो दा बेखौ ट्रिटमेन्ट होगासिनो दं। आंनाव गैयाब्लाबो लगभग 6 जनसो दङ दा।
कन्टिनिउ दा कन्टिनिउ बिराद मानसि जायोना सार माने 6 जनसो दङ बेबायदि बेमारानो आচ্ছা ओंखायनो जों बेखौ दा ट्रिटमेन्ट होबाय थादों जों दा बेखौ ट्रिटमेन्ट होबाय थादों बे स्टेम जाबाय थानोबो गोब्राब आरोना बेबायदि बैसोनिल' 20 बोसोर 25 बोसोर 20 बोसोरनिफ्राय लानानै बेमारा जाबाय थादों ओंखायनो एसे एवारनेस लानाया मोजां जोंनि मानसिफ्रा दा हारसिं थाबायनो हाहांसै ना एसे फुङाव हायो साथा गाननानै ओमफ्राय आथिंबो जाबा बांद्राय हानो नागिरा गिलासफोरना ओमफ्राय आं सानावहाय मोनसे मिथिनानै लाबावगोन गोबाङानो आंनाव दाख्लै सोंदों हा माने गोजान गोजानफोरनिफ्राय फैयोब्ला सानावहाय बेवहाय थानायनि बेबस्थाबो दं नामा बेखौ माने मिथिनो लुबैदों गोजाननि मानसिफ्रा फैनानै थाफैनायनि आंनाव बेबस्था दंखायो खिन्थु बेनोल' रुमा खम हिसाबै जायफ्रा फैगोन बिथांमोना सिगांनो कन्टेक्ट लाग्रोनांगौ आरो रुमखौ बुकिं खालामनांगौ आरो रुमखौ बुकिं खालामग्रोआब्ला माने फैनानै एसे गोदाव सोराव जानो हागौ जायगा मोना जानो हागौ ओंखायनो जायफ्रा फैनो थाखाय इच्छा दङ बिथांमोना सिगांनो कन्टेक्ट लाथों आरो थाफैनायनि गासैबो बे माबाफ्रा दंजोबखायो रुमजों लोगोसे गावसोरनो संनानै जानो हानाय मोनसे केपासिटि दङ आरो गेस थोरसि लथा गासैबो दंखाजोबो खालि रेसन लाबोनांगौ आरो संनानै जानांगौ आচ্ছা अब्ला निश्चय खोनाबाय गोजान गोजानफोरनिया दाख्लैफोरथ' मिथिनो लुबैदों आं सोंनो बावदोंमोन दा क्लियार जाबाय निश्चय थाबैनो मोननायनिबो सुबिदा दं आरोखि दा खुनु टेनसन गैया आरो गाव हारसिंनो थाबायदों आरो दायो दा बेबायदि हाजेनबाय आरो थाबायनो हायामोन दा আপনি কি হয়েছিল মোৰ এই প্ৰেছাৰ এতিয়া কেনেকুৱা হ'ল এতিয়া মোটামুটি ভাল হৈছে 1 বছৰ 1 মাহ হ'ল ঠিক হৈছে এতিয়া না অলপ ফ্ৰী আছে এই হাতটো অলপ উঠা উঠি আছে এইটো দাঙিবাৰ পাৰে এতিয়া দাঙিব পাৰে কিন্তু চিধা হ'লে নহয় আচ্ছা এইটো চিধা হ'লে আপুনি হ'ব আৰু খোজকাঢ়াটো অলপ একলাই খোজকঢ়া दे अलप खोजकरि माने थाबायदों आरो एसे प्रब्लेम जायो बिदि आरो माने सिगां जायामोन जाहैबाय दा बेखिनि अबस्थायाव फैदों आरो दा नै আগত এনেকুৱা दे মানে লাঠিঙালা যায়ামোন गरथ' खर আছিল धालिगाव नै दा बेबायदि अबस्था आरो दा गोबां आन्दायनानै थानांगौनि प्रयजन गैया आरो जायगायावनो दंखायो